खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव मोनसे खोनाफेरै नुफेरै आरो सोमोनांथाव रादाब लानानै फैदों। गावनि असे बिदायानो गावनि बिनानावनि गोथै देहाखौ हाखरनिफ्राय बुरखांनानै लाबोदों बेंकसिम। बेंकनिफ्राय रां हरनो राजि जायाखैमोन बेंकनि मावख'गिरिया। बिदाया लाना फैबाय बिनानावनि गोथै देहा हाखरनिफ्राय बुरखांना आरो थिं थिं सान्दुंनि दुंनायाव 3 किल'मिटार बिनानावनि गोथै सहखौ पाप्लियाव बानना लांबाय बिदाया बेंकसिम। नंगौ, बे समाव मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय। जितु मुंडा मुंनि सासे ट्राइबेल सुबुङा बिनानावनि मुङाव दोननाय 20,000 रांखौ बख'नो थांदोंमोन बेंकआव। नाथाय रां बख'नो थाखाय एकाउन्ट बिगोमाखौ नुजाथिनांगौ होनना बुंदोंमोन बेंकनि मावख'गिरिया। मावख'गिरिया बुंदोंमोन दि थैनायनि फोरमान बिलाइ गैयाब्ला मानसिया नुजानांगौ होनना। मावख'गिरिनि बेबायदि रावखौ खोनानानै बिथां जितु मुंडाया गोसो बायनानै न'सिम गिदिंना फैफिनबाय। जितुआ खौरांनि सिगाङाव फोरमायदोंमोन दि गोबां खेब बेंकआव थांदों नाथाय बेंकआ रां हरनो राजि जायाखै होनना। नाथाय जितु मुंडाया सोलोंथाइ गैयै एबा लेखा रोङैनि जाउनाव बेंकनि दाबिफोरखौ बुजिनो हायाखैमोन। जायनि जाउनाव जितु मुंडाया गावनि थैनाय बिनानावनि हाखराव थांनानै बिनानावनि गोथै सहखौ बुरखांना लाबोदों आरो फोरमान हिसाबै बेंकआव लाना थाङो बिनानावनि गोथै देहा। नंगौ, समबारनि सानजौफुआव जायो बे जाथाय। पाटनानि माल्लिपासी गामिनि उड़िसा केन्झाराव जायो बे सोमोनांथाव जाथाय। बिथांनि बेबायदि सोमोनांथाव खामानिखौ नुना ओनसोलजों लोगोसे बेंकनि मावख'गिरिफोरा गिखांनाय आरो सोमोनांनाय सोमजिदोंमोन। जाथायनि सायाव बेंकनि मावख'गिरिफोरा पुलिस बिफाननो खौरां हरो।